हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो बेंकनि गोदान भिडिअ फरायहरनाय थाबाय। दायो जोंनो हाबा जानो फैदों गामिनि। नोंथांमोना नायलांदो नै माबायदि साजायदों। दायो नै सिङाव हाबबाय जोङो। ओमफ्राय ना फार्स्टआवनो साहा लोंग्रा हटेल खानाय बियो बेहायनो। ओमफ्राय नै साहा होग्राफ्रा जिरायनानै दङ। ओमफ्राय दायो जोङो मैगं हानायाव थांनोसै। मैगङा खनायावसो हादों, ओंखाम संनाय खाथियाव। बैहायनो हनै ओंखाम संदोंमोननो, बेदर बायदिसिनाबोनो, ओंखाम ओंख्रि गासैखौबो संजोबदों। ओमफ्राय बेनि खाथियावनो मैगं हादों। ओंखाम संनाय खाथियाव हायोबा थाब जायो नालाय संनो। ओमफ्राय बेहाय आलु, कफि, टमेट' बोनो सामब्राम हादों। ओमफ्राय नै सिख्लाफ्रा सेलफि लागासिनो दङ। ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नै माबायदि साजायदों। बेहाय साहा लोंग्रा बेहाय। ओमफ्राय नै माबायदि साजायदों नोंथांमोना नायदो। ओरै गेटनिफ्राय ओरै हाबबोबानो साहा लोंग्राखौ फार्स्टआवनो मोनगोन। ओमफ्राय साहा होग्राफ्राबो जिरायनानै दंखायो। ओमफ्राय ओरै नै बे हिन्जावफोर फैनाया बेहाय बे सिङावहाय हिन्जाव गोदान जिरायग्रा बानायदों। ओमफ्राय नै हिन्जाव गोदानखौ लाबोबाय गिर्जानिफ्राय। बेम दामनाय खोनादों। दाबो सफैथ'वाखै, बेमल' दामनाय खोनादों आरो। गोजान नालाय गिर्जाया, ओमफ्राय थाब सफैयाखै, बेखायनो गिदिं गिदा गोजानथार। ओमफ्राय दायो नै
ओमफ्राय दायो जोङो नै हिन्जाव गोदान जिरायहोग्रा खाथियाव जोङो जिरायफैबाय हिन्जाव गोदानखौ नायनो थाखाय। हिन्जाव गोदानखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय, हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ। ओमफ्राय दिनै जोङो नै जों सासे मानसि नुदों आरो एक्टर बिजुखौ नुदों जोङो नै फार्स्ट टाइम दिनैसो मोगथाङाव नुदों, नुफेराखैमोन खनसेबो, नुनानै गोजोननाय मोनदों। ओमफ्राय फट'बो लाखांबाय जोङो। ओमफ्राय दायो नै ओरैहाय केमेरा खेबगासिनो दङ। सानै फैदों, आं सासेनि नामखौ मोनाखै, मा नामथाय